नोङो गेम आरो लावदुमखौ प्रिटि नार्जिनारि Hello everyone, welcome खालामबाय गासैबो आंनि मोनसे new video guys. Finally दिनैनि स्टोरीया बहुत ही खतरनाक इंटरेस्टिं जागोन दे। इंट्रोखौ नोंसोर मिथिखाबाय जानांगौ, ओरैबायसा इंटरेस्टिं स्टोरी। ओमफ्राय दायो बुंनो थाङोबाथाय दिनै आङो रायलायगोन जेम्स ब्रादारनि सायाव मानि थाखाय बिदि रायलायनो फैदों नोंसोर गासैबो मिथिखाबाय जानांगौ। दायोथ' जेम्स ब्रादारनिया हाबा जानो गोनां ना, हाबायाव दायो दा कमेन्टआ ओरैबायसा सोलिगासिनो, माने नोङो जेम्स आरो लावदुम ब्रादारखौ नोंनि हाबायाव नों लिंहरदों ना लिंहरा होननानै, माने दिनै भिडिअखौ नोंसोर मिथिखाबायानो जानांगौ। बिदिबाथ' दिनै भिडिअखौ थाबैनो स्टार्ट खालामसै आरो बेनि सिगां नोंसोर मोनसे सर्ट इजि रिक्वेस्ट नोंसोर चेनेलाव जायफोर गोदानै फैदों प्लिज आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल नटिफिकेसनखौ अल सेलेक्ट खालामना लाजाबानो जाबाय। आदा नोङो गेम आरो लावदुमखौ नोंनि हाबायाव लिङो ना लिङा? आं मानो लिङा जानो? लिंगोन, 100% लिंगोन। आंथ' गेमजों लावदुमजों आं एगेन्स्ट नङा, आं बिसोरनि एगेन्स्ट नङा, आं बिसोरखौ गाज्रि मोना। लिंगोन, मानो लिङा? कार्ड दोननानै लिंगोन, फैयो फैया बिसोरनि खामानि। लिंनाया 100% लिंगोन फंबायमोन। जाय कमेन्ट हरदो, जाय लिंजानो लुबैदो लिंगोन, लिंनानैबो देखायबावगोन इउटुब भिडिअ बानायनानै। आरो जाय फैया बेखौबो खोन्थाबावगोन, लिंदोंमोन आं फैयासै फंबायमोन। फैयो फैया बिसोरनि खामानि। बिसोरसो आंखौ गाज्रि मोननो हागौ, रायनो हागौ, बायदिसिना बाथ्रा बुंनो हागौ। नाथाय आंनि ताराफनिफ्राय आङो रावखौबो गाज्रि मोना। सोरबा गेम आरो लावदुमानो जा, लावदुमखौथ' निस्सय लिंगोन। बेफोरबायदि गेम आरो लावदुम एसेबां गिदिर गिदिर कन्ट्राक्ट मावनाय मानसिखौ जों लिङाबा सोर लिंगोन? जोंनो लिंनांगोन ना? लिंनांगोन ना लिंना? एसेबां गिदिर गिदिर कन्ट्राक्ट मावो बिसोरो, खामानि मावो। जोंथ' लिंनांगोन, निस्सय लिंगोन फंबायमोन, सिन्था खालामना लिंगोन। आदा जेम्सआ लिंगोन, फैयो फैया बिसोरनि। आरो बेल' नङा, सनिया कुइननोबो कार्ड होगोन। सनिया कुइनखौथ' आं गाज्रि मोना। नंगौ, आंबो बिनि सायाव भिडिअ बानायदो, बेबो आंनि सायाव भिडिअ बानायदो, बाट आं बिसोरखौ गाज्रि मोना। प्रिटि नार्जिनारि ना नार्जारि, एमजे फंबायनि हिन्जाव, एमजे फंबायनि सायावबो आं भिडिअ बानायदो। एमजे फंबायनि हिन्जावाबो आंखौ रायदो गाज्रि गाज्रि बायदिसिना। नाथाय प्रिटिनोबो आङो आंनि हाबानि कार्ड हरगोन। बड'लेण्ड टाइगार आमाइसो, आमाइसोआथ' आंनि न' सेरनिनो। आरो आमाइसोनि लोगो, आंजों गोबां लोगो दङ। आमाइसोआ मोनथियाबो जानो हागौ, बे फात्ता मोननाय नङा आमाइसोआ। आमाइसोनि लोगोआनो आंजों गोबां लोगो दङ। आमाइसोखौबो आं लिंगोन। आमाइसोखौ आं गाज्रि मोना। आरो मा? प्रकाश फंबाय, नंगौ मोनसे समाव आङो बिथां दिपेनखौ कुइसन सोंनायाव प्रकाश फंबाया आंजों नांलायदो, आंखौ गोबां बाथ्रा बुंदों, नों मा जा बायदिसिना। बे थांबाय। दा आङो प्रकाश फंबायखौबो लिंगोन। आं प्रकाश फंबायखौबो गाज्रि मोना। जाय जायखौ लिंथावना नङा, जाय जायखौ नोंसोर साननो हागौ आदा जेम्सआ बिसोरखौ गोबां गाज्रि मोननो हागौ, गोबां एगेन्स्ट जानो हागौ, बिसोरजोंथ' आदा जेम्सआ नांलायजोबदों। नाथाय आदा जेम्सआ बिसोरखौ आंनि हाबायाव लिंजोबगोन। आं बिसोरखौ मालाबाबो गाज्रि मोना। बिसोरो आंखौ गाज्रि मोननो हागौ, आंनि बागै गोरोन्थि साननो हागौ। सोरबा लावदुम गेमानो जा, सनिया कुइन, प्रिटि, बड'लेण्ड टाइगार आमाइसो, प्रकाश नार्जारि फंबाय, बिसोर आंखौ गाज्रि मोननो हागौ, आंनि बागै गाज्रि साननो हागौ। नाथाय आं बिसोरखौ गाज्रि मोना। आं नाथाय बिसोरनो हाबानि कार्ड होगोन आरो आं लिंगोन। फैयो फैया बे बिसोरनि खामानि। लिंनांगौ खामानिया आंनि, आरो आं बिसोरखौ गाज्रिबो मोनो, आं बिसोरखौ मोजां मोनो। इउटुबनि गेजेरजोंसो जों नांलायदो, नाथाय आं दा बिसोरखौ गाज्रि मोना, गासैखौबो लिंगोन। अब्ला फंबायमोन मिथिनो मोनबायना, आदा जेम्सआ लिंगोन। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द। थ' गाइस बिदिबा नोंसोरथ' गासैबो मिथिखागौ जानांगौ, गासैबो हेटार्सबाबो माने मोनसे मिटआप जायोबाथ' बेयाव माने फैखानांगोनानो। आरो नोंखौ जुदि इनभिटेसन कार्ड होयोबाथ' नों बेखौ फैखानांगोनानो। थ' बिदिनो आरोना, दायोथ' जेम्स ब्रादारा माने गासैखौबो माने इनभिटेसन कार्ड होजोबनो होनदों। बिसोरथ' फैगोन ना फैया बिसोरनिसो खोथा। जियानो जाया माने गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। आइ हप दिनैनि भिडिअखौ नोंसोर नायनानै एसेबाबो मोजां मोनदों जानांगौ। मोजां मोनबाय यार, प्लिज शेयार लाइक खालामनानै होबानो जाबाय। आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना बेल नटिफिकेसनखौ अल सेलेक्ट खालामनानै जाबाय। बाखि लोगो मोनगोन आंखौ मोनसे गोदान भिडिअ जों। बाय बाय।